दिनै एनडिएफबि आफादनि जोनोम सान 1986 मायथाइनि 3 अक्ट'बर। बे आफादखौ मानि थाखाय दानाय जादोंमोन? मोनसे समाव बर' हारिखौ भारत सरकार आरो आसाम सरकारा अत्याचार खालामनाय जादोंमोन। त्रिपुरानि मेथाइ जोङो खोनासंनि रिक्रुटमेन्टनि खोथा दंमोन बर' लाइमोनफोरनि आंहा आलादायै जोङो बेवहाय जिहेतु अग्निवीरआ मोनसे डिफेन्स लाइननिफ्राय रिक्रुटमेन्ट जादों अनगायै आसाम पुलिसआ एनडिएफबि बिथांमोननि एक्स केडार्सफोरनि थाखाय 2% खथा दोनदोंमोन आरो बिथांमोना बे कमिटमेन्टखौ इलेक्शन जोबखांनायनि उनाव जे आसाम पुलिसनि रिक्रुटमेन्ट जानांगौ दं बिथांमोना बेवहाय नोजोर लाखिनानै मोजाङै मावगोन होननानै खोथा बिएलटिर मैं उदाहरण दिसो हेतेन तात कोनो इंटरलोकेटर नासिले কোনো মধ্যস্থকারী নাছিলে ডাইরেক্টলি হোম মিনিস্ট্রি বিষয়াসকলে আৰু হোম মিনিষ্টাৰ নিজে ইনভলভ থাকি ফালে এই সময়ত ডিপুটি প্ৰাইম মিনিষ্টাৰ একে আদৱানী থাকিছে মই নিজে আছিলো মানে এজন এমএলএ হিচাপেও তেওঁলোকৰ লগত আৰু হেতু আমি 2 বছৰতে গোটে বস্তু কথা পাতি ফাইনেল কৰিছিলো आं हमनो हादों नङा होमबा फैदो बयबो बैसागु बेरायनि बैसागु मोसानो नङा होमबा बैसागु बेरायनि ओमफ्राय बबो माने बयबो नङा होमबा बबो माने आब आच्छा आब दाहा बावनानै हामा हांसा गाननानै हायला हुइला मोसाबायनो गोसो जादों। इटिसि मुरब्बी हाग्रामा महिलारी डांगरिया हाग्रामा महिलारी बिथाङा आं जि समस्थियाव गेलेगोन बिखौ नायगोन होनना बुंनायाथ' बे रायजोफोरनिसो खोथा दा रायजोफ्रासो आंनो भट होगोन बिथाङाथ' भट होआ आरो बिथाङा भट होनाङा होमबा रायजोफ्रा होआलासिनोबो थानाय नङा बिदिब्ला थांनाय खनसेयाव बिथांमोना 40टा मोनगौमोन बिथाङा बुंनानै हेलिकप्टार लानानै गामि गामि बेरायनायनि उनावबो बिथांमोना 19टाल' मोनदों। जोंहा फालवान मेरा दीदी है फालवान बानायबाय थादों एकदमबारे दा जों दसे थानानै साहा लोंसिगोन बिसोरखौ जोंनि खुनु सिनाखि नङा जों जास्ट हाबब्रबदों फैदों आरो बिसोर बरायदों आरो जोंखौ बिदि दा फुजिगासिनो दं আমি কোনো চিনাকি নাই এতিয়া আমি উড়ান বাটাত ঘূৰি গৈ আছিলো বাটতে দেখিলো আমি আহি চাই আছিলো আমাৰ ঘৰৰ ভিতৰত মাতিলে আৰু গোটেই তেওঁলোকে আমাক এতিয়া জবৰদস্ত চাহ পানী খুৱাই আছে আৰু ভাতো খাবলৈ দি আছিলে আমি ভাত খাই আহিছো অলৰেডি নাই এইটো আমাৰ সিস্টাৰই হল আৰু আমাৰ বাটত সি ইজ নাও आवर सिस्टर অন দা वे वी मेट हर ओके बयनावबो खालि इलेक्शनल' फैबाय थाबाय जे जों बिजेपिआबो हारसिङै बेवहाय इलेक्शन गेलेगोन ओंखायनो बयबो साखाफारा जानांगौ मोनसे रादाबनि बिजोङा जाहैबाय दिनै बे सानफ्रोमबो सोलिबाय थानाय बाथ्राफोरखौ बयनोबो मोनथिहोनाय मुलुगनाङै बबेयावहाय मा जादों मा जायाखै बायदिसिना सुबुं समाजनि दावगाथाय आरो दानि जि मोनसे माने इनफरमेशन टेक्नोलॉजीनि जुग बे इनफरमेशन टेक्नोलॉजीनि जुगाव माने दान्दिसेयावनो बहुत सोलायथाय फैयो हरजों हरनो गोबां सोलायनाय फैयो गोबां दावगानाय फैयो बबावबा गोबां फायसुनाय फैयो बायदिसिना बाथ्रा जाबाय थायो बेफोरखौ बे बर' रावजों फोसावनायनि गेजेरजों गासै बर' सुबुंफ्रा मोनथिनायनि बेयो मोनसे राहा आरो आं सानो बेजों लोगोसे बर'नि सोमोन्दै बर' जोंनायनि सोमोन्दैबो बे बिजोंनि गेजेरजों फोसावजाबाय थायोब्ला गासै बर' रायजो राजाफ्रानो गावनि सोलिबाय थानाय जेंनानि सोमोन्दै आरो हारिनि मोजांनि थाखाय माबाफोर जादोंब्ला बेफोर बाथ्राफोरखौबो बे रादाब बिजोंनि गेजेरजों जों मिथिनो हागोन।